खुलुमबाय स्टुडियोआव उदांस्रि मुसाहारि ब्रयलार फार्म खालामनानै जाग्रा सुबुंफोरनिफ्राय गोबां रां लानायनि अजद ओनसोलनि ब्रयलार फालांगि खालामनानै जाग्रा सुबुंफोरा ब्रयलारनि फालांगि खालामनायाव जेंना सोमजिदों नंगौ बे समाव कक्राझार जिल्ला ब्रयलार फार्म एसोसिएशननि आफादगिरि बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला ब्रयलारनि फालांगि खालामनायाव गोबां रां लानायनि अजद दिखांदों बिथाङा 25,000 रां लानायनि अजद होदों बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला ब्रयलार हरनाय समाव लामा ससेयाव दादागिरि खालामनानै रां दाबिनाय जाथाया जाबाय थायो होनना फोरमायदों जायनि थाखाय बिथांमोना फालांगि बिथिङाव जेंना सोमजियो बिनि अनगायैबो फोरमायनाय बायदिब्ला ब्रयलार हरनाय गारि गंसेयाव 0 निफ्राय 25,000 रांसिम रां हरनो गोनां जायो होनना फोरमायो जेराव ओनसोलनि ब्रयलार फालांगि खालामनानै जाग्रा सुबुंफोरा गोबां खस्थनि गेजेरजों मावनाय हाबायाव मुलाम्फा गैयै जानो हमदों बिनिखायनो बेफोरबायदि सिन्डिकेट सोलिनायखौ कक्राझार जिल्ला ब्रयलार फार्म एसोसिएशनआ कक्राझार एसपी आरो कक्राझार जिल्ला खुंथायनि आखायाव बिनि हेंथायै आरज बिलाइ गथायो कक्राझार ब्रयलार फार्म कक्राझार डिस्ट्रिक्टनि ब्रयलार फार्मनि एसोसिएशननि आङो आफादगिरि दा बे समाव जोङो बे जोंनि कक्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बे ब्रयलार फार्म बिथांमोना गोबां जोङो दुखु मोननाय फोरमायदों मानो होननानै बुङोब्ला जोंनि ब्रयलार फार्मा माने जों जेसेबां मानि जोङो मा होनो बेखौ फालांगियारि खालामनो गोनां जादों जों बेयाव फालांगि खालामनायाव जा बिराद उसुबिदा फैदों मानो होननानै बुङोब्ला दा जोङो फैबाय थानाय समाव आरो दाखालि सिगाङाव जालांनाय माखासे सिन्डिकेट सोलिबाय थानाय जादों जोंनि हरनाय जोंनि दाउ ब्रयलार हरनायखौ लामा ससेनिफ्राय माखासे बिथांमोना जोंनि दादागिरि खालामनानै जोंनि ब्रयलारनिफ्राय गारि हरनायनिफ्राय बोलेर' गंसेयाव बिदिनो बोलेर' पिकआप गंसेयाव बिदिनो 16 निफ्राय 25,000 बा 25,000 बिदिसिम माखासे बोखांनायखौ जोङो मेनेजारनिफ्राय जोङो माखासे मिथिनो मोनदों दा जाहैबाय जोङो बेयाव जेसेबांनाखि दङ बिथांमोना जों बयबो जोंनि ब्रयलार फार्मनिनो बिगोमाजोब दा बेयाव जोङो मोनसे जुदि गारि गंसेयाव जुदि बेबायदि जोङो 16,000 निफ्राय जुदि 25,000 बिदि जोङो जुदि फैसा हरनांगौ जायोब्ला जोंहा बिराद गोबां उसुबिदा दङ मानो होननानै बुङोब्ला जोङो बेयाव थानायखिनि गासैबो बिथांमोना दिनै सोरबाया बेंकनिफ्राय लन लानानै बानायदों सोरबाया सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय लन लानानै बानायदों सोरबाया बेबायदिनो गोबां बिथिंनिफ्राय लन लानानै दिनैनि बे ब्रयलार फार्मखौ बानायनाय जादों दा जोङो बेयाव जोङो थोंजोङै जों गावनो बानायनो हायाखै मानो होननानै बुङोब्ला बेयाव जों मोनसे कम्पानिनिफ्राय लाबोनानैसो जों ब्रयलार फार्मखौ फिफैनाय जायो दा फिफैखांनायनि उनाव जोङो ओरैबायदि जेब्ला जोङो हरनांगौ जायो बे हरनांगौ समावनो जोंहा बिराद उसुबिदा गोग्लैदों मानो होननानै बुङोब्ला जों दा बेफोरबायदि सिन्डिकेट खालामनायाव जोङो ब्रयलार फार्म बिगोमा जानानै जोङो दिनै सहायनो हाया जादों मानो होनना बुङोब्ला जोंहा जेबो मुलाम्फा गैयै बायदि जानानै फैदों मानो होननानै बुङोब्ला जोङो इसेबांनाखि बिदि बिनायाव गंसे फार्माव खमबाबो गंब्रै गंबा बिदि बोलेर' पिकआपजोंसो लांनाय जायो दा बेयाव बेबायदि खालामनायाव गंसे बोलेर' पिकआपावनो जुदि 16,000 निफ्राय 25,000 जुदि लाङोब्ला जोंहा बेयाव गोबां उसुबिदा गोग्लैनाय फैयो मानो होनना बुङोब्ला बेफोर गासिबो जोंनिफ्रायनो गासिबो खरसा जालांजोबनाय जायो आरो दा बेनिखायनो जोङो बेखौ जोङो होनो हाया जुदि बेयाव सोरबाफोर इनभल्भ जायोबा अननानै बेखौ जेबो बेबायदि दा खालाम आरो जोङो दिनै डिसिनि कक्राझार जिल्ला बेंगिरि सारनोबो जोङो दिनै बेखौ गथायनाय जाबाय आरो कक्राझार जिल्ला बे एसपि सारनोबो जोङो बेखौ दिनै एप्लिकेसन गथायनाय जाबाय मानो होनना बुङोब्ला जोङो बेबायदि जाहाथे जेबो बेबायदि खालामनो हाया जों बेखौ दिनै कुसुगाव ओनसोलनिफ्राय लानानै ओरैहाय कारिगावसिमखौ जोङो बेबायदियाव जों सौग्रावबाय थानाय जादों मानो होनना बुङोब्ला दाखालि सिगाङाव बे गसाइगाव ओनसोलनि माखासे बिथांमोनाबो बिदिनो FIR होनो गोनां जादों दा थिग बेबायदिनो जोंबो दिनै बिदि सौग्रावबाय थानायाव जोंबो दिनै बेबायदिनो खालामनो गोनां जाबाय मानो होननानै बुङोब्ला उननि समफ्राव दा जाहाथे बेफोरबायदि दा जाथोंसै जों बेखौनो ब्रयलार फार्म एसोसिएशननिफ्राय बेखौनो बुंनानै जोङो दोनथ'नाय जाबाय दा बेखौ गाहायै बुंनो थाङोब्ला कुसुगाव ओनसोलनिफ्राय कारिगावसिम ओनसोलावनो बेखौ लानाय जायो
दा गाहायै जोङो बेखौ गोबाङानो सौग्रावनो गोनां जाबाय मानो होननानै बुङोब्ला बेखौ जेब्लानाखि गारिखौ लाबोयो दाउ बयलारखौ लाखांनानै थांनायनि उनाव जेब्लानाखि टलगेटनिफ्राय ओरै जुदि सानजाहा बारलांनाय लोगो लोगोनो बे जाथाया जादों बेखौ जोङो बे पार्कआव टलगेटनिफ्रायनो बे जाथाया जानानै थाङो बिनि उननिफ्राय जों टलगेटखौ दाय होनो थाङाखै टलगेटनि सानजानिफ्राय जेसेबांनाखि जायगा दङ कारिगावसिमाव बे सिन्डिकेटआ सोलिबाय थायो आरो दा बेखायनो जोङो बेखौनो दुखु फोरमायदों जाहाथे बेबायदि जायोबा जों आबादारि आफादा बा आबादारि खालामनानै जाग्राफ्रा जों मा बेसेबां आरजिनानै जानो हागोन दा बेफोरबायदिबा दा जोङो गोबां भुगिनो गोनां जागोन दा बुंनो थाङोब्ला बे जोंनि जेसेबांनाखि बे ओनसोलनि बयलार फार्म दङ बे बयलार फार्मानिया गासैबो क'क्राझारावनो फानो चिराङाव फानो बाक्सायाव फानो उदालगुरियाव थाङो बरपेटायाव थाङो गवालपारायाव थाङो बेबायदिनो गोबां गुवाहाटिसिमाव थाङो दा बेफोरबायदि थांनायाव जुदि बेबायदि उसुबिदा जायोबा जोंनि हाराबो फाननो हानायनि हाराबो खमायलांगोन आरो जोंबो बेबायदि फिसिनानै जाबाय थानो हानाय नङा आरो थानो हानाय नङा बेबायदिखौ बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय। गारिनिफ्राय रां लानाया पार्टिनि ना बले गुबुन? गारिनिफ्राय रां लानाया बे पार्टिनिफ्राय ना मा जों बेखौ मिथिया खिन्थु बेयाव माखासे सिन्डिकेट सोलिग्राफ्रा बबे आफादनि ना बबे माबायदि जों बेखौ मिथिया खिन्थु जों दिनै बेखौ जाहाथे प्रसासन जोङो बेखौ डिसि सारनोबो होबाय आरो जों प्रसासननोबो होबाय बेनिखायनो जोङो बेखौ मिथिथ'वा दा प्रसासना गावसोर दायथ' लादों गावसोर उननि समाव माबायदि नायबिजिरनानै नुयो जों बेखौ उननि समावसो मिथिगोन। ओरैनो नोंसोर दैथायहरनाय ब्रयलाराथ' ओरैनो लिगेल? ओरैनो बे लिगेल जोंनिनो आसामनिनो बेयो खुनु बबेबा बेंगलनि बबेबा मेघालयनि बेबायदि नङा जोंनि आसामनिनो फिसा आरो आसामनिफ्रायनो बयलार फिसाखौ लानाय आरो आसामनिफ्रायनो आदारा गासिबो सोलिजोबनाय बेनिखायनो जोङो सिन्डिकेट जानाङा होननायनि खार'ना जों बेयावनो जोङो खुद्रिखांनाय फैदों आरो।